खालाम लोगोसे बेल आइकनखौ बुनानै हो आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगाङै मोननो। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय। नोंथांमोना गासैबो सुबुङानो WhatsAppखौ इउज खालामो जानो हागौ आरो बे WhatsAppनि गेजेरजों नोंथाङा मोजां गाज्रि भिडिअ मेसेज आरो अडिअ सेन्ड खालामो जानो हागौ। नाथाय नोंथांमोना बे WhatsAppखौ लक खालामना दोननो थाखाय नोंथांमोना सानफ्रोमबो गुबुन एप्सनि हेफाजाब लादो जानो हागौ। नाथाय दिनै WhatsAppआ गावनि अफिसियेल महरै आपडेट खालामबाय फिंगारप्रिन्टनि लक आरो बे लकखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। लोगोसे बे लकखौ माबायदि खालामनाय जादों आरो बे लकआ माबायदि फिंगारप्रिन्ट लक गासैखौबो मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ बुनानै होबानो जाबाय। नोंथांनि WhatsAppआव नोंथाङा फिंगारप्रिन्ट लक खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो गावनि WhatsAppखौ आपडेट खालामना लानांगोन आरो आपडेट खालामनो थाखाय नोंथाङा बेखौ प्ले स्ट'राव आपडेट खालामनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा आंनि डिसक्रिपसनाव लिंकआ दङ, बेयाव थांनानै नोंथाङा डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो डाउनलड खालामनायनि उनाव इनस्टल खालामबानो जाबाय। इनस्टल खालामबा नोंनि मबाइल फनाव थानाय WhatsAppआ गाव हारसिंनो आपडेट जालांगोन। बेनि उनाव नोंथाङा WhatsAppखौ अपेन खालामबानो जाबाय। अपेन खालामनायनि उनाव WhatsAppनि राइट साइडथिं मोनथाम डट नुनो मोनो आरो बे मोनथाम डटआव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा सेटिं अपसनाव थांबानो जाबाय आरो सेटिं अपसनाव थांनायनि उनाव एकाउन्टआव थांबानो जाबाय। एकाउन्टआव थांनायनि उनाव नोंथाङा प्राइभेसियाव थांबानो जाबाय। प्राइभेसिनि सिंथाराव नोंथाङा फैबानो जाबाय। बेनि उनाव फैनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों डिजिबल फिंगारप्रिन्ट लक आरो बेखौ नोंथाङा क्लिक खालामना जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि फिंगारप्रिन्टखौ स्केनिं खालामनाबानो जाबाय। स्केनिं खालामनानै नोंथांनि फिंगारप्रिन्ट लकआ इनेबल जालांगोन आरो बेनि उनाव नोंथाङा मोनथाम अपसन नुनो मोनो आरो बे अपसन मोनथामखौ नोंथाङा इमिडियेटखौ सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्रायनो नोंथांनि WhatsAppआ फिंगारप्रिन्ट लक जानानै थासिगोन। नोंथांमोना जेब्ला गावनि फिंगारप्रिन्टखौ स्केन खालामगोन अब्लासो नोंनि WhatsAppआ खुलिनो मोनगोन एबा WhatsAppआ खुलिगोन। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजांबो जानांगौ। नोंथांमोना माबा मोनसे जे गियान मोनदोंबा एबा सोलोंथाइ मोनदोंबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो आंनि टेकनिकेल भिडिअ बायदिसिना रोखोमनि टेकनिकेल भिडिअनि मिजिंजों लोगोसे नोंथांमोना नायबाय था। सानफ्रोमबो आं सानफ्रोमबो नोंथांमोननो भिडिअ आपल'ड खालामनो नाजागोन। स' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय।